हाय लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय दिनै आं मा जानो नागिरदों नोंथांमोनहाथ' नुखाबाय ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना आं बेसेबां बुरजा जानो हागोन जाजोबनो हागोन ना हाया बेखौ नायदो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आंजों लोगोसे आरो भिडिअखौ नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो अननानै एसे बारायहोदो आंनि चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामदो आरो हायोबा शेयार खालामना हो आरो लाइकबो खालामहर मोजां कमेन्टबो हर लोगोफोर आरो आंनि चेनेला थाबैनो बारायोबा आङो मोजां भिडिअ लाबोनानै दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव नै लोगोफोर मेगि जागोन दिनै ओमफ्राय दाउ बेदर लाबाय बाजि दं आरो बाहाय खांख्रिंखला ओंखाम एसे लाबाय थान्दा दुध लोगोफोर नै मेगिखौ जानोसै नोंथांमोनाबो जानो लुगैदो आंनि जानायखौ नायनानै बाजि खांख्रिखला
आयौ दाउ बेदरा बिराद टेस्टि जाखादों लोगोफोर स्पाइसिनो आयौ नोगोर आलौजोबखाबाय थेवब्लाबो जानायखौ गारा गोथाव मोन्दों आरोना आरो जानानैथ' आंना दिनै उदैया बेरफ्रुजोबखासिगोन बिराद टेस्टि मोन्दों आंनो संनानै जादों ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर आंनि बायदि जानो लुगैयोबा आंखौ लेंहरनो हागोन आं बानायनानै हैगोन संना हैगोन आरो दाउ बेदरा बिराद टेस्टि जाखादों लोगोफोर ओमफ्राय मेगियाबो गोथाव जादों मेगियाबो आङो स्पाइसि जादों मेगिखौबो बानलु होदों आरोना आङो मेगियावबो आरो नोंथांमोना सोर सोर जानो लुगैदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय
लोगोफोरनि फाइनालि फिनिश बे ओंखाममोन आं जानो हायासै ओंखामखौ फिनिश नै लोगोफोर आं जाजोबनो हाबाय ओंखामखौल' जायासै आरोना आङो गोदाव गोदाव बुस्थु मोनो माथो ओंखामखौ जानो सुखुनो ओंखामखौ जाबाय थाखायो ओमफ्राय मेगिखौ जाजोब्बाय बेदरखौबो जाजोब्बाय आं ओमफ्राय आंनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ बाय बाय लोगोफोर